हेलो फ्रेंड्स हैप्पी जानुवारी दिनैहाय खाना जानो थांदों आरोना माने खानायाबो न'आवसो जायो जोंनियाहाय माने माबायावसो जागोन आरोना जोंना खानाया आब'मोननि न'आवहाय माने इदि खाना जाबाबो जोंनिया इदि बेदर जानायल' आरोना बेफोरबायदि लोंनाय जानाय गैया लोंबाबो एसे लोङो ओमफ्राय बेफोरबायदि अफारद्राय लोङा आरोना मामबायलायनाय लोङा आं लोंखाया ओरैनो बेदरल' जाना फैसिगोन आरोना लेंहरबाय जेला बेनिफ्रायहाय दा आं थांगासिनो दङ फोथार बारिखैसो थाबायदों आरोना आङो लामाखैजा थांनो बानानै ओमफ्राय गोजानथार जायो एकदमबारे बेसेबा गोजानखा ओइ आलिखौ गाखांहैनांगोन आङो दा माने जोंहानि न'खाय जायो आरोना बेयावहाय जाहैगोन मालायफोरा इदिनो गोजान गोजानाव जाहैयो लोंहैयोबा जोंहा इदिनो न'आवनो जायो आरोना अब्ला दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो मा जायो थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे सोलो नै जोंनियावहाय माइ गायनो खोथिया फोलायबायानो आरोना मेसेङाव गायग्राखौ जोंनि बर'फोराबो बेफोरबायदि गायनो सोलोंग्रा जाबाय आरोना नङाबा सौराफोरखौसो बांसिन गायनाय नुयोमोन आरोना ओमफ्राय दा जोंनि बर'फोराबो नै बर' माइ गायान्दो बर' माइसो होनगोन ना मासो होनगोन बेखौहाय दै गैया आरोना हालेवखाजोबना दोनबाय ओमफ्रायहाय दैमा दंना खाथियावनो इनिफ्राय दै सारगोनसो ना मागोनसोबा ओरै माखाया खोथिया गोजा आरो बेफोर माखाया आं आलि मोनबायानो हनै लोगोफोर मोनसिगोनानो आरोना बिसोरनि न'खौबो आब'मोननि न'खौबो मोनसिगोनानो हनै इखैजाबो जे होथेना दोनदो लामा खाथियावनो बेखैजा हाबलांसै दानिया हरैहाय ओइहावहाय माबा मिटिं जादों लोगोफोर मानसिफोर दंसोगारो आं बेखैजा थांला आरोना लाजिबाय ओमफ्राय नैसानि न'खैजा हाबनोसै आङो ओइ नैखि थांर ओइसानि न'खैहाय थांसै आङो इखैजा थांला इखैजा थांबाथाय रायजोफोरनि मिटिं जादों ना माइ लां आरो इखैसो हाबबोबाय आरोना लोगोफोर नैसानावनो एवदो नामा इयावनो एवबाय नामा मा देरनो मोना हा मा मानो ओमफ्राय इयावनो एवबाय नामा ना नोंसानि जानाय माइलाय दाउ ओइसानावसो होमबा मा दाउजो मा दालि जारि नि एवनाय खाना जानायाव नै इसानावसोनो लोगोफोर माने इखिनियाव ब्रे ब्रे दं आरोना जाना भागिफोरानो आरो इसानावसोनो इसानावसो जाहैबाय खानायाबो हा दासो फैयाबा माथो मोनाखैयानो ओइ माबा आलासिफोरजों रायलायदों र' आङो ओइलाय एवबाय दङ जाना आब'आ बे जोंहानि आइ आलु होबाय खाना दरनैल' होदों आइया खमायनो मोनाखै फैसायानो ओमफ्राय आइमोननिसो आलु बानलु बुनलुआबो गासिबो होमबा इसांसो थांबाय जोंना खानाया दिनै नाया अबे बेसे इलाय नायालाय सेरनै जानो फवासे खम आयौ बे गोलैबायमोनहाय
जोंहा बेदरा मोनबाय खानानिया बेनिफ्राय दा ना एवनो दं नै बिथाङा आलु देबाय दं आब' गेदेरथार जोंहानि नैखि नायब्रा एसे मा नायलाय बेदरखौ हायखांना दोननानै सारायावहाय ना एवनोसै आरोना लोगोफोर दा जाबाय दानिया सारायखौ सुनोसै सुनानै बेखौ बेयावहाय ना एवनोसै सारायखौ सुनानै आं जानबाय दुंथ'वाखैनो आंसो एवनांसिगोन नाखौ बेदरखौ गावसोरा एवखांनायखाय आंखौ दा नाखौ एवनो होबाय लोगोफोर Abri mesi mobile na Thang iki thang kan tho abri ni anu thang da sma आं इखिनिखौहाय एवग्रोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैखिनिखौ दा एवसिगोन बेखिनिखौ एवफ्रामना दोनसिगोन दैजोंसो एवग्रोनानै ओरैनो थेब थेब दैजों सामब्राम होनानै एवसिगोन रं होथ'वाखैनो रं होना होनोसै चाइनिस मागुर इबो बेरदोसो गारो खेबसे खाथियाव थाना एरनो हाया जोंना खानाया मोननैल' जासिगोन आरोना नाजों दाउ बारा जाबाबो आंगायसो बेनिखायनो बेखिनिखौल' लाबोदो आङो इखौ एवफ्रामना दोनबाय ओमफ्राय दाहाय बेलेग एवबावनोसै आरोना लोगोफोर थाव ओंखारखायो लोगोफोर मेजेमखा जोंना रेडि जाबायानो लोगोफोर दे हायदो आमारो दे फैसा गैयाबाबो नुयोना दा आंनि लोगोफोरा नुबाय दं नोंसोरखौ नंगौ दे मा बुगा बुसिलाय इजा मोजां नुवाखैलै नै आब' मा गाबखो नै बिफाया नायथो आइसा बिफाया साख्रि मावनो थांनाया बिजा बिफाया नायथो लाइ बिलाइयाव हायबाय एबार सेरेबाबो नै जोंना दाम खमनि मानसि हाय जानला मोनला आयु एफा बुरजा बुरजा होखाबाय गथ'फोरनोसो नुयो
देजा मा बुजायोलाय नारें सेबना लासिगोन एबार लोंग्रा गैया ओरै खुगा गोजा जानोसै ओरै खुगा गोजा जायो जोंना पार्टिया लाइन थांनायानो फैयाखै इखौसो लोंनो माथो सेरेबानो दै खालामो लोङा मुलि होबाय लोङा इदि सेरेब लोंखो आसि खवाथारालै बेसेथ' दोनबावदो नामा माखौ थिग दोनाखै दैलाय हाजों दोनखाबाय इमान गोबाव जाया मोनलों इदियो गिबुलांदो हे मैयासोमोन बेदरफोर एवदो खोमा दिनै जाथारा लाखिनो हागोन ना सोरहा बाजिला जाया न' गोजो गुदुं गुदुं जानांगौमोन इखो खारगोन ना खारो बाजिलाङा जायानो जायो आङो मानो गाइखेरा किलो वान ना मायन्दोबा बेदरखौनो जालायला खोमाहाय माबाला खोमा थालाबो खोमा उन्दुला खोमा इदिनो नैखौ ओरै थिखांना होनाय मुस्रिखौ साखै एसे गोबाव जोंना खाना जानाया इखिनियानो आरोना मानसिफोरा लोगोफोर जाखांबायबो आरोना नै जोब्बायबो जानाया गैला ओइ टिपु हा ओइ इउटुबारा नोंसा नोंबासो इउटुबारा इनि माबा खेबबाय दङ जोंखौ देलाय दादा बैदिदो ना एवनाय माइनि दाइरेक्ट खिथिदो आंनो संखांबायबो आंखौ दा खिथिनांगोन बुंखादा जोंखौ खिथिना बाबु दासो हाराखौ जानो नागिरबाय नोंहा नै सामब्राम नैयावबो ना दं ना दङ ना हारा बेदर हारा नै ना हारा बेदर हाराफ्रा खाना जानाया बेलासि जालायबाय लोगोफोर ओमफ्राय आं न'आव फैबाय दं आरोना दा नोंथांमोननो आं देखायलायासै न'निफ्राय ओंखारबोनायखौ दा लामायावसो फोथार बारियावसो लाफैलायबाय आरोना आङो फैबाय दं दा आङो न'आव नै गाइखेर लाबोफाबाय आं लोगोफोर लोंनो थाखाय बिसानियाव मोसौ दंलानै ओमफ्रायहाय दा आं गाइखेर लाबोफाबाय आरोना लोंनो थाखाय आं बिदिब्ला भिडिअखौ बारा गोलाव खालामला लोगोफोर आं न' मोनसिगोनानो बाय बाय